बियो जाबाय चिरां जिल्लानि दादगिरि ओनसोलनि मैनागुरि गामिनि हारसिङै जिउ खुंनाय थबसा बसुमतारीनि न'। नोंथांमोना नुनो मोननाय थबसा बसुमतारीनि बे न'खौ रबिबारखालि मोनायाव हाग्रानि मैदेरा सिफायनानै गालाङो। गुबुनाव सानफ्रोमबो खामानि मावनानै हारसिङै जिउ खुंनाय थबसाया मैदेर सिफायलांनाय न'खौ बानायफिननो राहा गैयै जानायखाय सोरखार आरो रायजोफोरनि अनसायनाय हास्थायदों। रावबो गैया, फिसाबो गैया, फिसौबो गैया, गाव हारसिंल' थायो। थारमाने मानसिया माने हाजिरा मुजिरा मावनानै जायो। थारमाने बेहा बे न'खौहाय रिकनस्ट्राक्सन खालामफिननो जेबो राहा लामा गैया। दा अन्नानैहाय सरकारा जुदि बेखौहाय नायोब्ला बिराद गोजोननाय मोनगौमोन आरोखि। बे मैदेरा दिनैहाय खेबनै जादों। खेबसे होहरखांखाबाय आरो उनावहाय नेक्स्ट टाइम फैनानै बिनि न'खौ धंस' खालामजोबदों आरोखि। आरो वालखौबो सौफायलांजोब्बाय। ओमफ्राय खिरखि बायदिसिनाखौ बोफाय बोसि खालामनानैहाय माइरं, संख्रै बेफोरबायदि बायदिसिना बेसाद जानानै थांदों आरोखि मैदेरा।